एकदम माने चार्जारखौ बख'नानै माने कारेन्ट बक्सआनो एसे गाखानाय बायदि जादों आरो ओमफ्राय बेयाव एसे दावराव जानाय आरो बेनिफ्रायनो बे आं खामानि मावनोसो थांदोंमोन मिलाव ओमफ्राय मिलाव खामानि मावनो थांनायाव फिसालाखौबो जोंहा मामाया स्कुलाव दिनैदों बेयाव बे सिरि सिरि बेबायदि खिथायालासिनो खारखोमा लांदों आरो मानोबा थांखो बे जों नागिरहैनायावथ' उनाव जों न'आवनो मोनदोंमोन खिन्थु न'नि मानसिफ्रा एखोमाबाय थायो आरो दोनखोमाबाय थायो बिमा बिफानि न'आवथ' नङा बिस्रा बिमानै गदायनि फागो आरो मा नाममोन नोंनि बिसिनि नामा आंनि बिसिनि नामा जाबाय रुमबां दैमारि साबेसे जायो नोंस्रा न'आव जोंहा न'खराव साथाम मामा आरो आंनि फिसाला आरो आं फिसालाया बेसेबां बैसोनि फिसालाया 7 बोसोर रानिं ओमफ्राय हाबा जानाया बेसे जाखोमोन 8 बोसोर जाबाय आरो हाबा जानाया मोजां मोनलायनाय जादोंमोन नामा हाबाखौ मोजां मोनलायनानै जादों बे बाहेरायाव थांनायनि बाथ्रा नोंथाङा जिथु जोंनि एसे फोरमायबाय बाथ्राया बेसेबां सैथो बे बाथ्राया सैथो खिन्थु आंबो थांनो होआखै बिखुनजोआनो एमरा लांदों बेखौ थांनाय बोसोरावबो 4 माह बिदि थाहैदों बियो आन्ध्रा प्रदेशआव ओमफ्राय आरो देग्लायबो बियो थांदोंमोन थांनायाव ओमफ्राय बे फिसालाया एसे सैमा अरजानाय आरो खेथेर दङखाय आङो लेंहरफिननाय जाबाय हिनजावखौ ओमफ्राय फैबायबोमोन न'आव खिन्थु न'आव फैनानै मानसियानो थानो सुखुवा मानो सुखुवा बिदि खामफायबाय थादों आरो फनखौबो मोजां दांनो होआ ओमफ्राय आरो बियो बे सासे हौवासादों बे रायलायबाय थायो आरो फन बेबायदि बेयाव बे खारखोमा लांदों आरो बिदिनो सिरि सिरि नोंनि बायदिब्ला थारमाने गुबुन हौवाजों गोसोलायो औ गुबुन हौवाजों बेहा एफेयार दोङो गोसोलायो आरो बेबायदिनो रायलायखोमाबाय थायो बेसेबांसो गोबाव जाखो नोंनि आन्दाजाव बेजों रायलायनाया खमबाबो 1.5 बोसोर बा बोसोरसे बिदि आरो न'आव फैनाया बेसे गोबाव जाखो न'आव फैनाया 8 दिनसो जाबायमोन आरो न'आव थाफैनाया खिन्थु मानसिया थानो सुखुवा मानो सुखुवा बिदि खामफायबाय थादों आरो न'आव फैनानै दा नों लायनो थांब्ला मा बुङो दा लायनो थांबा बिस्रा बिमाबो गैया बिफाबो गैया आन्ध्रायावसो दा हिनजावसायाल'सो बुंनाय जादों आरो आंनि हिनजावा आं थांला होननानै दा जेनेबा मानि थाखाय फैला बेखौबो बे खिथानो हाया आरो बुङा सानफ्रामबो अयनाय खालामो बुयो बिदि होनना बुंदों बे खिन्थु नंखाय आरो मोनसे खौरां बुंदों बियो बिराद मिसा खौरां बुंदों आरो न'आव थांनानै माने गावहा मबेथिं बासायनानै जे बै हौवादों जे रायजो जाहैनो हागोन बेबायदि साला खालामबाय थादों आरो थारमाने नोंखौ गारनायनि सन्देह आंनि गारनाय सन्देहआ बेनो आंखौ गारखोनानै बेलेग हौवाजों थांनायनि बेहा मोनसे माबा दङ आरो नोंखौ गारनोसै मानसि होनना बुङो आंखौ नांला होनना बुंदों दा नै गथ'आनो 7 बोसोर जाबाय जासिगोन दा आरो बे समावसो मानो बे नाङा होनना बुंखो बे सिगाङावनो गथ' गैयै समावनो बे नाङा होनना बुंनांगौमोन जि समाव फैदों दाथ' बिदिथ' जानाय नङा आंथ' आरो गारा आं नेबाना थागोन आरो फाय मोजाङै आं दाबो जेबो सानाखै दाबो आं बजबना लागोन फाय अननानै जुदि माबाफोर आंनि भुल जाबायबा आंखौ निमाहा हो आरो आं खेमा होगोन नोंखौबो फाय न'आवहाय फिसा सासे दोङो फिसा सासेनि मोखां नायनानै नोङो अननानै फैफिनबानो जाबाय आं दाबो जेबो सानाखै नोंनि सायाव अननानै फैफिन आरो बाक्सा मा गामिनि बाक्सा सिलवारिनि बे सेंग्राया दम हरबाय आरो 2 लाख फैसा बिबाय थायो बे नोंनि हिनजावा लांबाय होननानै आंखौ दाबि खालामबाय थायो आरो 2 लाख फैसा होबासो आं हरगोन बेबायसा आरो बिनि खौरां बुंनाया थारमाने नोंनि हिनजावा 2 लाख फैसा जाना लादों बिनि बायदिबा बेथ' मिसा खौरां बै बुंनाय बायदिबा आरो बिदिबाथ' आं बहुद जौगासिगौमोन बिनिफ्राय बिदि फैसा मोनलायलायनाय मोनबा जुदि हिनजावाबो लानाय मोनबा बेबायदि जाहाथ' न'खरावनो अबस्थायानो गैया बेबायदि आरो आंथ' बुङाखै आरो बे हिनजावाथ' मा खौरां खिन्थु बाहेरायावसो दंमोन हिनजावा बिदों रायलायनाया माबायदि रायलायदों आं मिथिया आरो कन्टेक्टआ जाबाय थायो रायलायबाय थायो आरो बियो बै हौवासादों बिदि थानायाव माबाफोर एफआइआर होनाय जादों थानायाव आङो मिसिं केस होना दोनदों ओमफ्राय मा रेसपन्स मोनदों दा थानानिफ्राय जेबो रेसपन्स होआखै खिन्थु थानानिफोरा बुंदों जुदि मानसिया जुदि मोनथाराबा फैफिन होननानै बुंदों आरो बेसेबां गोबाव जाखो केस मिसिं केस होनाया आङो बिदिनो 8-9 दिनसो जाबाय आरो मिसिं केस होनाया दा नोंजों रायलाया फनाव कन्टेक्ट जाना जाया आंजोंथ' जेबो कन्टेक्ट गैला फनबो हरा आंथ' हरजानो लुगैदों हर आंजों मोजां रायलाय आंनि नाम्बारा गोसोआवनो दङ बिसोरनियाव खिन्थु नों फन खालामोब्ला मा होनो बेलाय दाथ' बिनि आखायाव फन दङ गैया मिथिया खिन्थु बै हौवासाया हरबाय बायदि मोनदों आरो आं फनखौ खिन्थु बैजों रायलायो बिजि जाबाय थायो हौवासानो फन खालामबा बिजि प्राय मोनो आरो आङो ओमफ्राय आंजों दंफायो होनना बुङो आरो बे हौवासाया खिन्थु बे बेसेबां सैथो आं दा फैफिननांगौ बिसोर रायोमोन नामा बिसोर रायोमोन नामा आयौ आंलाय बेलेगखासो रायामोन
आंलाय मालाबा ओंख्रिफोरबो बिनानै जायोमोन आबै आंनो हर आंहा ओंख्रि गैया होननानै हरोमोनबो जों नों हामा नों दुस्थु होननानै जों जेबो बुंफेराखै आंथ' रायफेरा खनसेबो खुदियाबो सासे दंमोन गारनानै खारलांबाय आबै मा बुंगोन बे फिसाला सासे मैनि दोङो मानो खालामनांगौ थानांगौमोन गैयाबाबो हौवा हिन्जाव अनलायनानै दिनै गाबोन हिन्जावफोराबो खामायनानै जानो हायो हौवाबो हिन्जावबो बेबायदिसो न'खर जानाया बिदिसो जानांगौमोन न'खर जानाया बेसे गोबाव जाखो आबै खारलांनाया बिसोर खालामनाया दाथ' आं गोसोआवबो लानो हायासै नङा बेसे गोबाव जाखो सोरजोंबा फन रायलायबाय थायोमोन नामा आबै फनाथ' दा बुंसै आं मारैबा फिसालाफोरनो फन आं रोङा फना दोङो ओंखाय फन खालामनोनो मोना माला गावगानाया खोमायाव फनानो थाबाय थाखायो बिदि बे थांनाय टाइमाव खिथालांदों नामा आबै थांनाय टाइमावथ' नुदों आङो थांनायखौ मानसिखौ नुदों माबादों बेटारि गारि दं बिथिं थांदों ओमफ्राय बिखुनजोआ गथ'खौ लांदोंमोन स्कुलाव फैनानै बहा थांदों खोन्थायासै बे आरो सखौनो बुंबाय थाखादों मामादों थांसै बिमादों खामानि माव कम्पानियाव खामानि मावनो थांसै लेंहरदों आइयाबो लेंहरदों जेबोआनो गैया माखौ जानो थांनायाव मा मा लांफानाय थांनायाव माबाफोर थांनायाव माबा बेग फिसासोमोन बिदि नुदों बेग ओइ गथ'फोर स्कुलाव बाना लाना थांनाय बे बेगखौ नुदों आं थांनाय दा नों मा लुबैयो आबै फैफिनजानो लुबैयो फैफिननांगौ दाथ' हनै आरो फिसौलायानो बेसेबां मा बिमादोंबो अहान्थि ओंखायनो फैफिननांगौ आरो फैफिननायखौनो लुबैदों जों फैनांगौ मोजां संसार जाफैनांगौ जाफैनांगौ मोजांहाय खुदिया सासे दङ नांलाय खोमलाय नङा बिखुनजो बिहामजो फिसाला मिलायनानै अनलायनानै जानांगौ बेसो आंनियाबो दे नोंनि फिसौलाया बिहाम मा होनो फिसौजोखौ बुयोमोन नामा रायोमोन नामा बेबायदि बुनाय रायनायथ' गैया एकदम बेयो गावखौनो गथ' गैयि बायदि थायोमोन फिसालाखौ थुखैनांगौ ना गाननाय जोमनाय सुनांगौ बेबायदिथ' गैयामोन सोब हौवायानो गाननाय जोमनाय फिसालानि आरो खिनाय गारगोन खिथौ सुगोन सोब हौवायानो ओमफ्राय गाननाय जोमनाय बे हिन्जावनि जोमनाय हिसोनानो सोजोबो बिसिना सादर गान्दु बालेस सोब सानथाम सानब्रैल'सो थायोदां सुनायाबो मानो सुगोन बिसिना सादरा सानथाम सानब्रैसो बगोन बुलायगोन बेबायदि हौवायानो मत्तेहे गांसे सुफेरनाय नुवामोन आरो जोंनो नुदों मेगनजोंनो बेबायदि आरो बे जानाय बासनखौबो बे जाखांबाय माहाबा लुदाव उन्दुनानै थाबाय आरो फन रायलायबाय हौवा सुबाय दा खामदो केराहि जानाय थोरसि बिदिसोमोन आबौ दा आरो बिदि आराम मोनजानायावबो गैयाबाबो आरो मोनजादोंमोन बिदिनो बेबायसा एकदम गावगायखौनो नागारना थांबाय आं नुदों मेगनदों जोंथ' जेबो बुङामोन आं हमै मोनसे आदथा सानजौहालाय उन्दुबोला थाङो आबै रोंबा आयौ खिथाव सान्दुं नांजासे उन्दुयो होनहैयोमोन आं बिदि उन्दुना थागोन हौवायाखौ बासन सुगोन हमै मोनसे आरो माबा हाजार मावनो थांबाबोथ' खामानिखौ मा संना होनो हौवाया माबा थांबाथ' फुङाव सिखारनांगोन हिन्जावफोरा खाम मैगं संना होनांगोन बिसासो जानाङो